만지기 전에. ओंखारबाय जोंहा थांनो नै बन्द खालामजोबखाबाय आङो मानो आंनि सेन्देलखौ लाफानांगौमोनलै बैखौ Hi viewers, welcome back to my channel. गासिबो खुलुमबाय आरो नोंनो अननाय जासिहरबाय आंनोसो viewers-फोरखौ दिनै आंनि मोनसे गोदान vlog-आव बयखौबो बरायनाय जाहैबाय आसा खालामो बयबो जोबजासिम नायगोन होननानै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालामबानो जाबाय जों दा थांगासिनो दङ न'आव सामार भेकेसन मोनबाय नालाय ओंखायनो आलासि जाहैनोसै आरोना आलासि जाहैनोसै माने साननै सानथामसो थाहैनोसै आरोना दा जोङो नै फुङाव फासथायावनो सिखारदों जिनो थांगासिनो दं दा 8टा जाथ'वाखै जोङो दा नै सफैबाय नैबे बागानाव जांगल बागानाव साल बागानाव सफैबाय आरोना दा थांगासिनो दङ जोङो जा गरमखा आरो सान्दुंथारबो नै जा मोजां नांदों बारा खिन्थु बेयाव गुसु थान्दा ना मोजां मोनाखै मा ओंख्रि जाहैगोन आबेनाव ना बाबा मा ओंख्रि जागोन होनदों जा आब'आ मा लायनानै दोनखोथाय थानुसनो गोबाव जों थांनायनि ना मोजां मोनथारदों आंहा थान्दानो मोनफैबाय नै जोंनि जायगाखौ गसाइगाव हाबबाय ना खुसि जाथारबाय नामा जोंनि जायगायाव फैनानै गसाइगाव जयनगर वार्ड नाम्बार 4 नै जों सफैबाय दा सफैनानै आं एसे खामानि मावनोसै गसाइगावआव मोनबाय लाय बाय बाय नै आङो सोखांजोब्बाय पर्दाफोरखौ गासिखौबो सुदोंमोन नालाय मैया सुदोंमोन दरजानि दंबावो दरजानि खोथाया दा सायगोन र' आं बे बिसनाखौ बानायनो सानो ओमफ्राय सायनोसै दा नङाबा गोलोमफिनगोन औ ओंखाम जाखाया बे सानाव मेगि संना हरबाय आङो नै जोंना बिसनाया आङो साजायखांबाय बखांबाय मोजाङै बेडशिट बनानै दोनबाय नै साफा जाबाय दिनै बेयावनो जोंहा उन्दुनाया
दुगैखांनानै ओमफ्राय दाना उनाव आङो ओंख्रि संनो नागिरबाय आरोना फार्स्टआवनो आं ना एवगासिनो दं नै एवखांबाय माखासे ओमफ्राय नाथुरजों भिन्दिजों जानोसैनो ओमफ्राय ना फ्राय नैबाव ओंखाम संदों आङो ओमफ्राय बाबाना मा होनोमोनलाय बेदर आरोना दाउ बेदर खिचि संना होसैलाय आङो मा गेलेदों नायलाय वालाथ' मैला जोबखासै नालाय ओमफ्राय दा बेयाव आरो लिरग्लिफैबावबाय नै मा लिरनाय जाखो बेलाय मोजांबो लिरखाया ओमफ्राय आखिलाजोब्बाय नै मा लिरनाय जाखो Anywhere spelling alike. WHERE Kids live anywhere. ओमफ्राय मामोन मैला खालामजोबसिगोन बे दिनै वालखौ